दा जोंनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थानाय बर' हारिनि मोनसे नेरसोनथि अर्थात माने बे अकल जों बर'ल' नङा गोबां जनजाति मानसिफोराबो फालियो बेखौ जेनेब्ला दा जोंहा बे जोबथा आसिन दाननि जोबथा खालाराव बे जोंनि गायना फुना दोननाय जितु माइ दै अर्थात आबाद बेखौ जोङो जोंनि बाथौआरि धोरोमावहाय जों बेखौ मोनसे मोजां मोनसे लोखि महरै बा माइनाव फोरबो महरै जों फालियो। दा बेवहाय जों दिनैनि दिनाव जोङो दुब्लि बारियाव जोंथि माथि आलारि बाथि सावनानै जेनेबा जों बेखौ मोनसे फहरा अर्थात स्रां मोनसे महर होनानै जों बेखौ न' फारसे जोङो सफैनायनि मोनसे जों इंगित होनानै जों दिनै बे फोरबोखौ जों फालिफुंनाय जायो। दा बेवहाय जोंहा बावनाय थिनाया बेनो जोंनि जितु आलारि बाथि सावनाय दुब्लि गेजेराव सावनानै जों न'हायबो थालिर दंफां जरासे गायनानै आलारि बाथि बायदि मैया माने रंगिना संगिना खालामनानै फालिफुंनानै जों दिनै बे फोरबोखौ जों फालिनाय जायो आरो बरायनाय माइनाव फोरबोखौ बरायनाय जायो। दा बेबायदिनो जोंहा गाबोनबो सेथि 1 तारिख माने कातिकनि 1 तारिख जागोन गाबोन अर्थात जोङो बेखौ जोंनि मन्दिराव बा जोंनि बावसालियाव बेखौ आरो बेबायदि महरैनो जोङो दिनै बरायनानै लाबोनाय जाबाय दुब्लि गेजेरनिफ्राय आरो गाबोन जों बेखौ माने जोंनि माने बावसालियाव गोथार थानसालियाव जों आरो बेखौ आरो माने आबुं महरै आरो जोङो फालिफुंनाय मोनसे जोंहा सान थाबावबाय गाबोन बेखौ जों सेथि काति फोरबो होननानै जोङो फालिफुंनाय जायो। दा आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आंहाबो इमान रोंगौथि गैया आं जिखिनि रोंबाय बेखिनिखौनो बुंबाय आङो गोजोन्थों। खुलुमबाय। हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैथ' मिथिखायो मा सान दिनै काति बिहु बेखायनो जोङो दुब्लियाव माने आलारि बाथि सावहैनो नागिरदों मा होनो काथिखला सावहैनो नागिरदों। ओमफ्राय नै जगारफोरखौ गासिखौबो जोङो न'निफ्राय लानानै फैखाबाय। ओमफ्राय जोंना एसे लेट जाबाय आरो ना मोनाद्रायबाय पिक्सारानो क्लियार फैनाय नंला खोमसि खोमसि जाजोब्बाय। ओमफ्राय नै दा बेखिनि पिक्साराबो सेन्टारनि दखाननि माबायाव लानानैसो आफा फन हरदों हनै कारेन्टआव थांनानैसो भिडिअखौ बानायदों आरो रिसिभ खालामलायाखै। रायलायग्रो मा दे मा दं ओमफ्राय दायो जोङो बावनो थांनोसै खोमसि खोमलाबाबो देखायलांसै आरो ना काति गासा सावनायखौ न' काति गासा नुदों नायलांबाय थादो थुदो लोगोफोर बिदिब्लालाय खोमसि खोमलाबाबो नायलांदो थुदो थांबाय थानोसै मालायफोरा लगायजोबलायलायबाय बाराद्राय गोजौ थिखांनाङा नायखोनांदों जोंनि सेन्टारा हनै रिथि रिथा जोंबाय हनै दुब्लिफोरावबो रिथि रिथा जोंजोब्बाय। जोंहाना बोसोरै बेबायदिनो जायो आरोना देग्लायसो बिसिनि जाबावदों नङाबा आरो खोमसि जाबावो जोंना। आइलाय बाइकनि लाइट फैदो र' बाइकनि लाइटजों स्रां नुगोन लाबाय था एसे मोजां देलायदोंमोन आङो नुबाय लाइटखौ माय लाखिथ'लायनांगौ नांगौमोन आरो
नै जों बेयावहाय बावखांबाय ओमफ्राय बैथिंजाय मोनसे दंबावो बेयावबो बावहैनोसै जोंहाना दाबनै नालाय हाया साहाथि मोनसे ओमफ्राय खोलाहाथि मोनसे जायो आरोना आलिनि ओमफ्राय जोङो दायो साहाथि बावखांबाय बिराद थाम्फैबो अरजादों थाम्फैनि बोथोरबो नालाय ओमफ्राय जोलै जोलै बावनानै थांसै खोमसि खोमला जाथारबाय लुवारफोरबो बाजानो गिनांगौ नालाय लाइट हमना होनासो लाबाय नै भिडिअखौबो सानाव मोनबा मोजां जागौमोन दा मा खालामबावनो मोनाबायदि उपाय गैला थ' ओइथिं बावनायखौ देखायलांलायनोसै ओइ दैखौ सारबाय थानबा नों खनसे खोमसि खोमसि नै जोंना प्रसादा बावनानै बेखिनि आग्लायबाय माने बेखौ दोनखादो आरोना जोंहा फख्रि मोनसे दङ नै बे फख्रि खोमसिजोंनो मोजां नुलायलायलांला बे फख्रियाव बोसोरे बावबाला प्रसाद माहाय माहाय होलांखायोनो आरो जोंहाया ओमफ्राय जोंथ' एबारसो फार्स्ट टाइम बावफायदो नालाय बेयावबो एसे होना गारबो प्रसादखौ होननानै बुंहरदो नालाय ओमफ्राय बेखौ दायो हरनोसै आरो प्रसादखौ दैयावबो दैनि मोदाय थायो नालाय बिसोरबो बावजानो लुगैयो न' लोगोफोर ओमफ्राय एसे बावना गालांसै जोंना बावनाया जोब्बाय ओमफ्रायो थांसै आरोना दायो न'आवहाय जोंहा माबायाखै मा होनगोन थालिर गायाखै जोंना माबायाव गायानो खाथि खलायावहाय गायानो लोखि फुजायाव गायो आरो गाबोन गायगोन ओमफ्राय थालिरखौथ' जोंहानि न' खाथिनिया गायदों बेसा बाथौ धोरोम नालाय ओमफ्राय बेसाबो भिडिअ बानायनो लिंहरदों जोंखौ ओमफ्राय इसरानाव एसे भिडिअ बानायहैनोसै आरो ना मोथो ओमफ्राय माखौबा बुंनोबा बुं दे मा बुंनो जाबाय आं बुंदो आरो जोंहानि माइफोरखौ मोजां देखायनो मोनासै काति फोरबोनि बयनिसिमबो अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरबाय दिनै जों बिराद माने मोना गुना बिराद इमारजेन्सियाव बावनाय जोंनि माबाखौ खोमसि खोमला मोजाङै देखायनो हायासै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो लोगोसे जोंहानि माइखौबो मोजाङै दिन्थिनो हायासै माइया जोबोद मोजां जादोंमोन बिमा माइनावनि अननायाव बिराद मोजांसिन जादों आरोना देग्लाय बिराद स्र' स्र' फिथाइ थायदों थांनाय बोसोरावथ' थैख्ल'दोंमोन नालाय देग्लाय थैनाय गैयामोन आरो जोंना फुजानि रेडि खालामनायानो एसे लेट जाबाय बेखायनो माने जों बेयाव माने आलारि बाथि सावफैनायाबो देरि जाबाय नालाय बेखायनो नोंथांमोना मोजां देखायनो हायासै बेखायनो निमाहा बिनाय थाबाय फैबाय थानाय समाव माने मोजाङै देखायगोन होननानै बुंनाय थाखाबाय आरो मालाबाफोर माइखौ देखायफैलायनोसै आरो फैनानै गाबोन सबनियाफोर ना गाबोन सबनियाफोर दे होमबालाय थांबाय थानोसै ना थांबाय थानोसै दे लामा लामा बेबायदि भिडिअ लालांबाय थानोसै लाइट लायै लोरि आर'ज गायलांसिनो लामा लामा बैसागोनि बायदि प्रसाद गोजान नुदों बेयाव गारि बिल्डिंखौ नुवाखै न'आवबो सालायदों सिङाव जोब्बाय सुजुगोन इदियाव खाथियाव होदो गाबोन ना